बिमा जोंनि फिसाया दिनै कलेजाव थाङा नामा? थांगोन बिफा ओंखारगासिनो। आफा आं कलेजाव थांनो ओंखारबायना। जागोन दे फिसा। आया आफा आंना HS एग्जामनि फर्म साबमिटआबो फैगौ दाननिफ्रायनो आफा। फिसा बेसेबांसो राङालाय? 3,000 रां आफा। फिसा जागोन दे। रांखौलाय माबाथो नांगौहाय? फैगौ दानावनो नांगौ आफा। जागोन दे आइ नोमफाजों आंजों माबा मोनसे खालामसिगोन। जागोन दे आइ आफा आं थांनोसै। दे आइ नोंनि साननायानो मोजाङै जाथोंसै आइ। थाथ'दो आइ आफा आं थांनोसै। नोजोर फिसा अफिसाव थांनो समानो जाबाय माथो नोंहा ओंखारनाया दाबोनो जायाखै? जाबाय र' नंगौ। जाबाय आं थांसै। दे थांनो फिसा दा फैनाय समाव अमा बेदरा लाफानो बावनाङा आरो। जागोन दे। निजोरा जोंना HS फाइनेलनि आनजादाबो जासिगोन। आनजादा उथ्रिब्ला बबे कलेजाव एडमिसन लानो सानखो? आनजादा जोबग्रोथोंसै नामा उनाव रायज्लायसिगोन। नंगौथ' आरो। नोंहासो गोसोबादि एडमिसन लानो हागोनहाय लोगो नाथाय आंहासो। बेफोरखौ दा जिंगासियो निजोरा समा फैब्ला गासिबो जाजोबगोन। लोगो न'आबो मोनसिगोन थांथ'लायदो होमबा गाबोन लोगो मोनलायसिगोन। दे। निजोरा मा सानाव फैदों नोङो? बेनोथ' नोजोर जोंना आइ आफाया नांगौ बायदि खरसाखौनो होनो हाया। फर्म साबमिटआबो समखौनो जासिगोन। निजोरा फर्म साबमिटनि राङालाय बेसेबांथो जाखो? नोजोर जोंना फर्म साबमिटनि राङा 3,000। बेखौनो आइ आफाया आंनो होनो हाया। निजोरा आं नोंनि फरायनायनि खरसाखौ आंनो होजोबसिगोन। थेवबो नोजोर साननांगौ बाथ्रा थायो। निजोरा जों सानैनि गेजेरावलाय मा साननांगौ बाथ्रा दंबावो आरो? थेवबो नोजोर नों बेसेबां हेफाजाब होब्लाबो जों सानैनि थाखाय जागोन। मानो निजोरा? मानोना जोंनि न'खरा बेसेबा गाहायाव आरो नोंसोरनि न'खरा बेसेबा गोजौआव। मोजां मोनलायनायाव थैनि गोरोबनि खोथा फैया निजोरा थौदो न' फारसे आगान सुरलांसै। थांनाय बोसोरावथ' आंहा जोबोद लस जादोंमोन बागानाव। माथो देग्लाय थांनाय बोसोरनि लस जानाया देग्लाय बांसिन मुलाम्फा मोनसिनबाय माथो आं। दिनै जोथोन गोगोम जाथारनांसिगोन दाउला खासिजों। जानाय नङालै दिनै जायाबा। जाबाय दे दिनैनि हिसाबाबो। मोनसे हिसाबखौ बावगारदोंसो नायना लाखानोसै र'। बोराय बे गथ' सोमनि 10,000 रां दोननाया बहा थाखो? बे फिसाला नोजोरा लायाखै बे। बेलाय मानो लानांगौ जाखो नोंनो लादो बे। आंलाय बहा लानो आं नोंनि रां दोननायखौ नुवाखै। मा नुवाखै जानो नोंनो लाखादो बे ना सोरबा बिहारि जोहैनो नामा? गिता मा बाथ्रा बुंनाय जादों बे? मा बुंनाय जादोंसो बुंदो नोङो। बे बिहारिनो हैबाय थाखायो नोङो बेनिखायनो जोंहा रांफोरा गोमाबाय थायो। गिता नों बेफोरखौ मा बुंनाय जादों? नोंखौ सोबादों मानो गिता नोंनि आखला बांद्रायबाय। आयै आरफा मा दावराव जाबाय थाखो? दावरावखौ सिननो नाङाफा नायलाय नोमफाया 20,000 रांखौ सोरबा बिहारिनो हैबायनो। गिता लाजियासै नों एफा गिदिरनि फिसालानि सिगाङाव बेफोरबायदि राव बुंनो? लाजिनाय मोनासै नों? बे 20,000 रांखौ आंसो लांदोंमोन आंना बिलाबो मोनथ'वाखै नालाय। नोंसो लांदोंमोन फिसा बेखौनो आङो नोंथांखौसो जा गाज्रि रायफ्लांबाय। बे एथ' बुरजा रांखौ नों बहा बाहायहैखो? माबा आयै बे सेरफांगुरि गामिनि प्रदीपनि फिसाजोनि गोनांथियाव HS फर्म साबमिटनि थाखाय रांनि गोनांथि जानायलाय बिदिनो हैथ'दोंमोन आरो। बेनोलाय बोरैथो सिनायलायो नोजोर फिसा
बे आंनि जिउनि लोगोरि जानो गोनांसो हा न'खरावलाय सोर सोर दं बिमा बिफायालाय माथो मावो बिमा बिफा आरो फिसाजो सासेल' दं आयै बिफाया खुनुरखम खामला मावनानैसो न'खरखौ सोलियो फिसा जागोन नों बेखौ जोंहानाव खनसे आलासि जानो लाबो फिसा आयै नों बेफोरखौ मा बुंखो नों बेखौ गनायगोनथ' मानो गनाया जानो फिसा नोंनि मोजांब्लानो जोंनि मोजां थांदो फिसा न'आव फ्रेस जानानै नै आयै बेदरा बे आंनि फिसाज्लाया बेबायदि गैजारोङि न'खरनि फिसाजोखौसो गोसोथोनो मोन्दों निजोरा ना सिजोरा फैग्रोथों बे जोंहानाल' बे न'खरनिफ्राय लाजि फोनांनानै होखारहरनो हायाब्ला आंनि मुङाबो गिथा नङा आइ आरो आफा नोंसोर मा सावरायबाय थाखो निजोरा फिसा जों नोंनि एग्जामनि फिसखौ गोबां न'खराव नामायबाय निजोरा फिसा नाथाय जों बायदि न'खरनो रावबो रां दाहारखौनो होथ'वा फिसा नों बायदि फिसाया जोंनि न'खराव उजिनोनो समायामोन फिसा औ बिफा बे फिसाया केसर बारिनि बारसे गावदां बिबारसो आइ आरो आफा नोंसोर जेबो जिंगासिनो नङा आं रांखौ मोनबाय हाबा फिसा एसेबां बुरजा रांखौ होबाव मोनखो नोजोरा होबाय आयै सोर नोजोर फिसा आइ आरो आफा नोजोरखौ आं मोजां मोनो नोजोराबो आरो आंखौ मोजां मोनो हाबाबाय जोंहानि न'खरा एसेबां गाहाय नोजोर मोनहानि न'खरा एसेबां गोजौआव जोंहानि न'खरखौ बिसोरो गनायगोन नङा आयै नोजोरनि गोसोआ बेबायदि नङा नोजोरा आंनि जुलिनि रायलायखाबाय दे निजोरा फिसा नोंनि साननायानो जाथोंसै थेवबो निजोरा फिसा गोसोखौ दा हगारसा हनै लोगो निजोरा नोंहा बयफ्रेन्डआ थादों आंहा थांसै दे बिदिब्ला थांदो नोजोर सफैबाय निजोरा औ सफैबाय निजोरा नोंखौ जोंनि आइया आलासि जानोसो आंखौ लांफैनो थिनदोंमोन एफा हरखाब नोंसो आइया आंखौ गनायगोनथ' नों गनाया जानो जोंहा आइया गुबुनफोर बायदि नङा थौदो बिदिब्ला सफैबाबो जोंना न'आ नै आयै न'आव दंना गैया जाखोबा ए आलासिया सफैबायबा फै जिरायफै फै जिरायफै र' नों थाथ' दै आं दुगैना फैजोबा एसे खोनासं निजोरा नोंसोरनि साननाय बादि माब्लाबाबो जानो हाया मा बुंखो मादै आं जेबोखौनो हमनो हायासै नों बावनासो जानानै अख्रांनि हाथरखिखौ थुथायनो सानदों नामा नों मा बाथ्रा बुंनो नागिरदों मादै बाथ्राखौ थोंजों बुं सि नों बायदि गलामनि फिसाया जोंनि न'खराव बिहामजो जानो समाया बे न'खरनिफ्राय दानो ओंखारला नोङो मादै नों आंखौ मानो बेबायदि बुंखो आयै निजोरा बाव आंखो अ फिसा निजोराखौ बिफाया हरखाबै मानिबा थांखि लिंहरदों बेनिखायनो हाखु दाखु थांनो गोनां जाबाय अब्ला बियो आंखौ मानो खोन्थालाङासै आयै आंथ' खोन्थाजायोमोन ना हाखु दाखु जानायलाय फिसा आंखौनो खोन्थानो थोनलांबाय थौदो आंहा ओंखाम जानोसै मा जाखो निजोरा फिसा मानो गाबनानै फैखो नों बाथ्रा बुङाबा आं बोरै मिथिनांगौ जाखो आइ आंखौ नोजोर बिमाया जोबोर गाज्रि गाज्रि रावै रायनानै हरबाय फिसा जोंबायदि गोरिबखौलाय बिसोरलाय बहाथो गनायना लानो
उदैयावल'सो गोदै फिसा फिसा आखलफ्रा गाज्रि नोजोरखौ बावलांदो फिसा आं बोरै बावनो हायो बेथ' आंखौ नेवसियाखैना थेवबो जोंनि मोजां मोननाया थालायै बेयो जाफुंगोन लाजियासै नों एथ'बां लाजि खालामहरजानानैबो बेबायदि बाथ्रा बुङो आयै मोजां मोननाया ओरैनो गेलेजानाय बेसाद नङा फिसा बांद्राय दुखु खालामनो साना निजिरा नोंहा थाथ'दो निजिरा आंथ' र' आंहा थांनि बहा नागिरदों नोजोर जेरै साननि सोराङा अखाफोरनि सोरांजों माब्लाबाबो गोरोबा थिग बेबायदिनो जों सानैनि मोजां मोननाया माब्लाबाबो गोरोबनो नङा निजिरा नों बेफोरखौ मा बुंखो ना नोंखौ सोरबाफोर माबा बुंदों औ बुंदों नोजोर नोंनि आइया आंखौ गलामनि फिसा होननानै बुंदों मा नोंखौ जोंनि आइया बेबायदिसो बुंदों औ बुंदों आं बेनिखायनो बुङो मोजां मोनलायनाया जेसेबां गिथार नङा मानो खाफालाव लिरनाय गैयाब्ला माब्लाबाबो जाफुङा नों आंखौ बावलांदो नोजोर बावलांदो निजिरा बा नोंनि साननाया एसेबां गोरलै आं बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांगोन नोंनि राव नोंनि महरा आं माबोरै बावनो आं आइनि जानानै नोंनिसिम निमाहा बियो आं निमाहा होगोन नोजोर नाथाय जों सानैनि मोजां मोनलायनायखौ आं गिनायसो मोनो नों आंखौ फोथाया नामा निजिरा मानो फोथाया जानो नोजोर फोथायनाय थानायखायनोथ' जों सानैनि गेजेराव मोजां मोनलायनाया जादों आं जे निजिरा सानाबो हाबबाय दा सुबुंफोरा नुबा गाज्रि बुंगोन थुदो बिदिब्ला नोजोर आयै आयै मा जाखो आफा आयै नोंनि जिराखौ जोंनि न'आव लिंहरनानै जोबोद लाजि फोनांना हरबाय आरो लाजि फोनांनायजों लोगोसे नों जोबोद गाज्रि खोथाखौ बाहायबाय मा बियो बेबायदिसो एरनानै हरदों आंखौ सि माबायदि आखुनि सिख्ला बेलाय नों बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौ मानो बुंखो नोंनि खोथाया दि एसेबां नंखाय आरो नोंनि गोसोआ दि एसेबां गाज्रि आं नोंखौ माब्लाबा बेबायदि होननानै सानाखैमोन नोजोर नों गावनि बिमाखौनो बेबायदि बुंनो हानाय गोहो नोंनि आखलानो बुंहैयो आयै मा दावराव जालायबाय थाखो बिमा आरो फिसालाय नों सानानो सोंना लानो हाया नामा नों हा माथो जामारदो आफा आफा आइया निजिराखौ न'आव लिंहरनानै जोबोद गाज्रि रावै रायनानै हरदो मा हाब बिमा गुबुननि फिसाजोखौ आलासि जानो लिंहरनानै मानोथो एफा गाज्रि रावै रायना हरखो मानोथो एसेबां इनाय खालामना हरखो बिफा बाथ्राखौ मिथिया हसिया गेजेराव दा हाबसन नोङो हाब बिमा होमबालाय बेखौ लाबोलाय माथो जानोखाय बेखौनो बिहामजो लाबोनोसै जोंहा नाङा आं बेखौ माब्लाबाबो लाबोनो हाया मानोना बिसोरनि न'खरा एसेबां गाहाय आइ नों जेखि जाया बाथ्राखौ नों बुङा मोनो आं निजिराखौ माब्लाबा मावनो हानाय नङा जेरैखि जायाबाबो गुन्दा लागायनानै आंनि फिसाज्लानिफ्राय गोजान खालामनो हायाबा आंनि मुङाबो गिता नङा अ मादैसो फैदों माथो फै जेरै फै आं बेयाव जिरायनो होनना फैयाखै नोंनि फिननाय नांगौ आंनो मा फिननाय नांगौ मादै आं जेबोखौनो बुजियासै फिननाय हो निजिरा नों आंनो फिननाय हो दिनैनिफ्राय नों जोंखौ बावगारलांनो हागोन ना हाया नों बावगारलांनो हायाबाबो बावगारलांनांगोन मानो बुङाखै नों मानो सिरि थाखो मादै नों माने जोंनि मोजां मोननायनि मन्दिरखौ बारहुंखानि महर लाना सुस्रांनो नागिरदों आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा मादै नों दानो बेनिफ्राय ओंखारलां मादै ओंखारलां निजिरा नों जेखियानो बुङा मानो नोंनि साननायफोरा माब्लाबाबो जाफुंनाय नङा आइ नों बहा थाङामोन आं जेरावखि थाङा नोंनिलाय मानो नांगौ
Oh Nizra. Oh, नोजोरायाव माथो माबा खौरां लानानै फैदोंमोन? नोजोरायाव जोंनि न'आव मा खबर लानानै फैखो? आयं निजिराया दंना गैया? आं निजिराखौसो लांनो होननानै फैदोंमोन। दङ आयं, नाथाय नोंनो मानो निजोराखौ? आं निजिराखौ अराय समनि थाखाय लांनो फैबाय। हाबाब नोजोर फिसा, एफा हरखाबै जोंनि फिसाजोखौ नों लांनो फैदों। नोंनि नखराथ' जोंनि फिसाजोखौ माब्लाबाबो गनायखानाय नङा। औ नंगौ बिफा। आयं न'आव गनायामालाय माथो जानो, जुलिखौ आंसो लागोन ना। दे नोजोर, नोंनि साननायानो जाथोंसै। नोजोर सफैदों माथो। निजिरा आं नोंखौ अराय समनि थाखाय लांनो फैबाय। नोजोर नों मा बुंनो होनना बुंखो? निजोरा फिसा, नोंसोर सानैजों मोजां मोनलायदोंब्ला जोंलाय नोंसोरखौ मा खालामनो? नोंसोरनि साननायानो जाथोंसै फिसा। दे निजोरा, ओंखारहैथांदो। आया दा आफा आं थांनोसै। आफा आंनि खुलुमनायखौ नाजादो। दे जाबाय दे फिसा, नोंनि मोजां बानो जोंनिबो मोजां। दे फिसा, मोजाङै मोजां संसार जाहैबानो जाबाय। फैदो निजिरा। बिमा, जोंनि फिसाया लाबोबाय जेब्ला जों बिहामजोखौनो लाखिनोसै नामा? आयै नोंहा जे मोनासै? आयै आं गथ' गोरलै नंला। नों जा होनब्लानो आं जानाय, नोंसोर था होनब्लानो आं थानाय। आंहाबो साननो हानाय गियान दं। आं निजिराखौ जेब्लासिम लोगो मोना आं बे न'आव माब्लाबाबो आगान होफिनला। नोंनि थाखायनो दिनै फिसालाया ओंखारलांबाय। मा थायो मा मायो आं मोनसे निजिरा नों बेवहायसो। निजिरा गावनो सानदो गुबुन दाबसे जायगायाव आलो गोजानै संसार जाहैनोसै। नाथाय नोजोर जेबो नाथाय गैया निजिरा। नोंथांमोनखौ जोंनि बिजि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव फिन बरायहरफिननाय थाबाय। नोंथांमोना जुदि जोंनि शर्ट मुभि केसेर बारिनि बारसे गावदां बिबार शर्ट मुभिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन आरो नोंथांमोना जुदि जोंनि बिजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामगोन आरो जोबथारनायाव बेखौनो बुङोदि नोंथांमोना जोंखौ निमाहा होगोन मानोना जों भिडिअखौ थाब लाबोनो हायाखै। सोरहाबा एग्जामनि बेस्थ थानायनि थाखाय आरो सोरहाबा
खामानियाव बिजि थानायनि थाखाय जों भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायाखै आरो जोङो भिडिअखौ थाब थाब लाबोनो नाजालांबाय थागोन बिनि थाखाय नोंथांमोननिसिम बिजि प्रडाक्शननि जानानै निमाहा बिहरनाय थाबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन बेखौ मिजिं थिनानै जोंनि बिजि प्रडाक्शननि जानानै आं बेसांखिनिखौनो बुंनाय थाबाय गोजोन्थों एसेनोसै